Jangan lakas saja. Ada. Suatu sopir bawa paisa lakas sebenarnya. Lakasan bukan darah. Lakas itu masuk dan lagu. Tayar pulu. Aku segera paksa sama nyanyi sampai ke. 아이자 나도 다보 거기 하지 다보 농니 다비 나이면에 저기 마야 사학번년 더 스쿨로 클로리아 Yang Colombia. Abang, dia pun sekarang tahu pasti pernah nanti Colombia. तागरजला आमसायाव खबजाक कायसा नवोदय स्कुल हनैनाय तांमानि गभर्नमेन्ट अर ताबुक अनेक कक बांलाय तंलायमानि मांपिले नुजाखा जतनि बसकांगो तै ससियेल मिडिया अबनो तैबो गोबांमा आवाय जगै तंखा पि जगै तंखा कखे आगि तांनानि फुरु जे जागा नकफां जे जागा बुबाग्रा रकनो साइरमानि एसडीएम डीएम रक फाइनाय नरंनि जागानो सोंना खांके नरनो नगो साकिरि रेनाय तै नगो खरकसा सराय नावै सिं परि रेनाय तै अ जागानि जे दाम तंमानि आबो नरनो रेनाय हिनाय साजाक अबनो तैने तिनि ठीक जराव खुलना बागैनाय तांबाय ख्या बिल्डिं तै एडमिशन आकर बेबो नाबाय ख्या फिया ताबुक जेपुर खुलगो अपुरनो ताबु आ जागा मालिक र बाजानानि चेंखा बागे बासाखा सोंनो आगि जे सामानि आबो बियां थांखा बियां कमाखा शुद्ध अम हाइजागा सिमिया गोबांमा जागावो गभर्नमेन्ट त्रिपुरा सारकनि जागानो नावै रांरिया मानो गोबां पाइथागो सामां सामा हाकेनो पाइरवो सरकार तो डाइरेक्ट फाइ कक साया बरगनि प्रशासन दंग आव बाय कक सार हरो तै लास्ट फेसो का हाकेनो पाइरे खिबि रो हाजि शुद्ध अरो सिमिया गोबांमा जागावो जेमन ओएनजीसी तै गोबांमानि तामनाय टावर कत कत सतानि हिन्दी मायमान गोबां ताङै हिमालय बासनके जागा कागज करै बासनके जागा कागज गोनां ममाके कक बांलाय मांनो सोंनुक जागो फियाबा अमा हाके कासुका हांकांके आरो डीएम एसडीएम फाइ सारपिरो तावान दे हाइ सिराय पदिरिपनि छाव फियाबा एक्जेक्टली सांबो माइ खाजेकै तो हताव सनया ठीक एबा एसटी प्रा चैनल सानानि मुसुमान के हाइसे आव जों जतनो जागानि खुति पुरन तो माना मुसुम फियाबा पुइलानि सिमि तुमनो कक पाइनाय एग्रीमेन्ट इंजाक के जाखामु ताबो गासिको गोबांमा सानानि नांगला खामो हायमा दं हायबानो जतनो सापोर्ट खरेन फाइदि अमा हाइजागा त्रांजाक थानि अमा हाइके कुनो मुसापन माया थानि मानानि नांगो आबो शुद्ध एसटी प्रा चैनल सिम साव हाया जत त्रिपुरा हानि त्रिपुरा साथै गोबांमा दफारनि बिसिंगबो अमा हाइकेनो चर्चा चलि दङ जे माना गलायो आबले मान थाइ दं आबनि बागे तिनि अर कक सालायजाखा नर नाइतंदि एसटी प्रा चैनल नर ताम साना मुसुं नर कमेन्ट खाइबो साइमानो ते अतै हाइ नांकुकमानि भिडियो क्लिप न जागा माननाय ते नरनो थानि नरनि थानि जों गाहाम गाहाम इनफरमेशन हरनाय नरक सोंबाय करङै दंदि नाइतंदि एसटी प्रा चैनल हामबाय जतन যদি সিনারো ঠকাইতে হয় নङानो सारि जों जतनो रिनार बागै सक्सेस थागा किन्तु फिसा फिसा इस्कुलनि बागै थागा म स्कुल लगो मथेखाय जों दाइसा दंगु जाला साबडिभिजन बदरमा दगो मथे दगारो सलायजा गेट रगो मथे खायजा आ इसुरक नाइथुयाबले सिन आमचाइ रगो सिन साबडिभिजन बोसोते नाइथो साबडिभिजन मुंसे बोसो खानाथ आ काइसे इसुनि बागै आबो जों सालायनाय जा सालायाखौ समाधान खायनाय